अखा फैनो हागौ दिनै ओरैबायदि जोमै लादों दाखा दाखा खाथियावनो नै सान्दुङा ओरैबायदि दुंखावदों आरो बिराद गरम आरोना लाजाया नै अखा फैगोन बायदि मोनदों आरो बयखौबो फिन खेबसे चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय हेलौ एभ्रिवान थ' आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ नैबे समाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो थ' जायफ्रा गोसो नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना बिदिब्ला जागायलांदिनि भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' थ' बिदिब्ला जागायलांदिनि लोगोफोर जोङो मिथिनो मोन्दों जोंहा बेबायदिनो हलि जिथुनाखि आबिर खेला थ' जोंहा जानानै थांबाय गोबांथार एबाराव इन्जय जादों जानांगौ थ' नुनोबो मोनासै आरो बाहेरायावनो थानाय जाबाय बेबायदि ओंखारनायबो जायासै आरो बेरायनायबो जायासै आरो खिन्थु माखासे मिडियानि थ्रुयै नुनो मोनबाय थ' जोबोद इन्टारेस्टिं जादों एबारावहाय आरो गोबां इन्जय ना थ' बिनि गेजेरावनो मोननैसो दृश्य नुनो मोन्दों थ' आङो दिनै बिनि सायावनो फंनैसो सावरायगोन आरोना थ' नोंथांमोना मोजां जादों ना गाज्रि जादों एसे कमेन्ट्सफोरखौ हरोब्लानो जाबाय थ' मिथिखानाय आरो भिडिअसफोर गोसारबाय थानाय नुनो मोन्दों मोननैसो जोङो दृश्य नुनो मोन्दों जेरावनाखि एसे अश्लील दृश्य आरोना थ' जाखायो बेफोरो आवगोलावबो जायोमोन गोदोबो जायोमोन नाथाय जोङो आवगोलाव बेबायदि मिडियाफोर गैयामोन ना थ' बेनि थाखायनो जोङो बांद्राय बेबायदि नुनो मोनामोन आरो आजिखालिथ' फिसा फिसौ माने जियानो जाया मानो जिखुनुखौनो माने मबाइलावहाय होखासै थ' माबा मोनसे जायोब्लाबो फिसा मोनसे जाथाय जायोब्लाबो गासिबो माने मबाइलाव ओंखारखायो थ' जेन हक दा जोङो नुनो मोन्दों आसरित दृश्य ना सानैसो व्यक्तिफोराहाय बेवहाय रं फुननो बेबायदि रेडि जादोंमोन आरो रेडि जानायावहाय थ' आइजोसो ना सिख्लासो आङो बेखौ मिथिला जेन हक बेबायदि माने गस्लाफोरखौ खुनानै होनाय जादों ना बेसेबां फुननो फुन बिखुंखौ माने फाथिनानै होनाय जादों आरो थ' बिखुंखौ फाथिनायनि उनावहाय आरो बेसेबां फुनफबो माने फुनफबबाय था ना थ' बेबायदि अबस्था जोङो नुनो मोन्दों जोबोद इन्टारेस्टिं ना थ' मा बुंबावनो आरो बिनि सायावहाय আগলোৱা পুৰুষক ৰং সানিবলৈ সুবিধা কৰি দি বিদেশী যুৱতীয়ে খুলি পেলালে বস্ত্ৰ হলিৰ এই ভিডিঅ'ৰ বিশেষ যুৱতীৰ নাম অৱশ্যে এতিয়া উদ্ধাৰ কৰিব পৰা নাই নেটিজেনে উক্ত ভিডিঅ'ত ভাৰত ভ্ৰমণৰত বিদেশী যুৱতীক ৰং সানিবলৈ ওলাইছিল কেইবাজনো পুৰুষ হলিৰ উপলক্ষত তেওঁলোকে শ্বেতাংগ সুন্দৰীৰ গাল স্পৰ্শ কৰিছিল বগী ঢকে ঢকে সুন্দৰীয়ে কিন্তু ৰঙৰ উৎসৱৰ মাদকতা বুজি পালে সেয়ে গালত ৰং সানি দিয়া যুৱকসকলক তেওঁ কৰিলে উৎসাহিত आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन मोनसे आरो दृश्य जोङो नुनो मोनबावदों थ' बेबो जाहैबाय माने प्राइभेट पार्टआवहाय थ' बेबायदि रंफोरखौ लागायनानै होदों जाहैदों ना जोङो भिडिअस गोसारनाय नुनो मोन्दों आङो एसे क्लिप्सखौ होनानै होगोन स' नोंथांमोना नुनो मोनखाबाय थेवबो आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना बेफोरबायदि जाथायफोरा माने फ्राय जाफ्लेबायानो थाखायो आरो रंखौ फुनग्राफोरा बांसिनै माने टारगेट खालामखायोना थ' एसे इन्जय खालामनो थाखाय थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय आङो जेबो बुंनो सानाखै रावनिबो सायावहाय इन्टारेस्टिं आपडेट निस्सय जोङो बन्द खालामनो हाया रावबो गावनि इच्छा बायदियै ना थ' रंफोरखौहाय गेलेनो हायो बोसोराव मोनसे बेबायदि उत्सब फैयो हलिनि दिन जेरावनाखि हलि रंगलि दा बेबायदि भिडिअसफोर गोसारदों दा गावनिसो गार्लफ्रेन्ड ना मासो बेखौ मिथिया आरोना थ' मा जायो दा बेखौ जेबो बुंथ'नो हाया जियानो हक जाथाया बबेयाव जानाय लोगोफोर आङो बारा गोलाव खालामला बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरोना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनो सानबाय जोबोद गरम बोथोराबो नायदोनै उनथिंजाय बेबायदि दृश्य आरोना ओरैबायदि माने सान्दुं लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामनो सानदों थ' खालामहरदो आरो एसेब्लाबो ना थ' बिदिब्ला गोजोन्थों बाय উৎসৱ হৈ পৰিল হলি পবিত্ৰ উৎসৱত সুযোগ বুজি মহিলাৰ স্তন এচাম লম্পট পুৰুষে
ফাকুৱাখনৰ সুবিধা লৈ স্পৰ্শ কৰিলে নাৰীতে আবদ্ধ কৰি মহিলাৰ চোলা খুলি গোপন অংগত সানি দিলে ৰং